खुलुमबाय गाइस माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दं ना दिनै आं मा खालामो मा थागोन जानानै लाथा एम्फौ एवनाय ब्लगखौनो लाबोबाय माबोरै जायो लाथा एम्फौ एवनायखौ माबोरै एवो जोङो थुदो बिदिब्ला बयनाबो आलादा आलादा थायो नाथाय आंनि सिस्टेमा एसे आलादा जादों आरो थु बिदिब्ला नायलांसै दिनै लाथा एम्फौखौ माबोरै एवो बेखौ थाव साव जेबो होआग्रानि एवना लानांगौ एसे लथ' मोजां जानाय नायनो एवबाय थागोन दसे संख्रि होलायनानै एवगोन जों गाइस माबोरै जाखो आंनि एवनायखौ मोजां नुबाय नुवाखै मिन्थिला दिनै नै लाथा एम्फौआ मोनबाय जाना नायनोसै जोबोद गोथाव जादों गाइस नोंथांमोनाबो एवना जा माबोरै मोनगोन नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालाम हुदि बारनलायदोंहाय गाइस आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा साबसक्राइब खालाम लोगोफोरनोबो फल' खालाम बेबायदिनो आं देखायलांबाय थागोन संनाय खुरनाय आरो ब्लग बयबो दे बिदिब्ला बाय बाय